खुलुमबाय फुंबिलिनि खौराङाव बयखौबो बरायबाय। दिनै 16 जुन 2024 दासिम मोननैसो खौरां लानानै फैदों। आसा खालामो बयबो खौरांखौ खोनासंलांगोन होनना। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ आसाम पुलिसाव हाबा मावबाय थानाय सासे बर' सुबुंनि जिउ खहा। मख'नो गोनां आसाम पुलिसाव हाबा मावबाय थानाय दिपेन नार्जारिया हरखाबै जिउ खहा जानानै थांबाय। जेराव दिपेन नार्जारिया गोबाव समनिफ्रायनो देहायारि नोरजिया जानानै दंमोन, जायनि थाखाय न'आव साननैसो सुथि लानानै थाफैथ'दोंमोन। सुथि जोबनायलाय गावनि सरकारनि बिबानखौ मावनो डिब्रुगड़आव फिन थांफिनो। देहायारि बेरामजों नाख्रेबजानायलाय डिउटि खालामबाय थानायावनो हरखाबै रुंसारि जानानै थाङो दिपेन नार्जारि बिथाङा। बिथांनि अबथिरायै जिउ गोमानायाव न'खरजों लोगोसे गोबां सोद्रोमाफोरानो गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। नैथि खौराङाव दङ ग्रीन बड'लेण्ड मिशनखौ बिथा खालामनानै BTC सेक्रेटारियेटनि बेंखनाव बिफां फुलि गायनाय हाबाफारि खुंफुंदों। थांनाय मैया मोनसे जर'खा हाबाफारिनि गेजेरजों BTCनि सेक्रेटारियेटनि बेंखनाव BTC सरकारनि ग्रीन बड'लेण्ड मिशनखौ बिथा खालामनानै बिफां फुलि गायनाय हाबाफारि लादों। मख'जाथावदि बे ग्रीन बड'लेण्ड मिशनखौ बिथा खालामनानै BTC सेक्रेटारियेटनि सिङाव खनसेल' बाहायजाग्रा प्लास्टिकनि बाहायनायखौ बन्द' खालामनायनि थांखि लादों। बे सप्ता एबा 7 साननि गेजेराव गासैबो मावख'गिरिफोरा खनसेल' बाहायजाग्रा प्लास्टिकनि बाहायनायखौ बन्द' खालामनांगौनि थाखाय बिथोन होनाय जादों। हाबाफारियाव BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', बुंथिगिरि खाथिराम बर'आ बाहागो लानानै बिफां फुलि गायजेनो। BTCनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि आकाशदीप, BTCनि MCLA गोबां नेहाथारि मावख'गिरिफोरा हाबाफारियाव बाहागो लायो। थामथि खौराङाव दङ सासे बर' लाइमोना गावनि गुन आरो रोंगौथिनि गेजेरजों साहित्य एकाडेमि बान्थानि थाखाय सायख'जाबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला सेल्फ मेड रानि बर'आ सायख्लुम मुंनि सुंद' सल' बिजाबनि थाखाय 2024 मायथाइनि लाइमोन साहित्य एकाडेमि बान्थानि थाखाय सायख'जाबाय। बिथां सेल्फ मेड रानि बर'आ उदालगुरि जिल्लानि बिथांनि साहित्य एकाडेमि बान्थायाव सायख'जानायखौ लानानै जोबोद गोजोननाय फोरमायदों। बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि प्रशान्त बर' बिथाङा। ब्रैथि खौराङाव दङ आसामनि करिमगन्ज जिल्लायाव सानै उन्दै हिन्जावसानि जिउ खहा। मिथिनो मोननाय बादिब्ला साउथ करिमगन्ज जिल्लानि मुलागान्स ओनसोलाव बे जाथाया जादों। जाथायनि सायाव मिथिनो मोननाय बादिब्ला सानै उन्दै हिन्जावसाफोरा न'आवनो जयैनो गेलेबाय थानाय समावनो हरखाबै सानैबो न'नि साखाथियावनो थानाय फुख्रियाव गबनानै अबथिरायै जिउ गोमायो। जिउ गोमानाय सानै उन्दै हिन्जावसाफोरनि मुंखौ फारियै साब्रिम आख्तार 4 बोसोर बैसोनि आरो गुबुन सासे नाइमुद्दिन 3 बोसोर बैसोनि होनना मिथिनो मोननाय जादों। बाथि खौराङाव दङ BPFनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि आरो BSUनि मावथिआ UPPL दोलोआव जयनिं। उदालगुरि जिल्ला लाइमोन BPF दोलोनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि बुदावला बर'जों लोगोसे उदालगुरि जिल्ला लाइमोन BPFनि गोख्रों मावथि सोद्रोमा मावसोम बाग्लारिया UPPL दोलोआव जयनिं जायो। UPPL दोलोनि नेथि आदर्शखौ मोजां मोननानै हाबफैनाय सोद्रोमाफोरखौ थांनाय मैया मोनाबिलि समाव क'क्राझार सहराव थानाय मिरु UPPLनि गाहाय मावखुलियाव दुंब्रुदै बरायदों। BTRनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलुत सरगयारि, EM रन्जित बसुमतारी, MCLA माधव चन्द्र छेत्री, रायजो सभानि MP रोनगोरा नार्जारि आरो गुबुन बियाबनि बिबानगिरिफोरा। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।